अमित इन्टारटेनमेन्ट सफैबाय जोंहा। मा खालामदों सनानो? है दासो नै जाखां लोंखांलाय फैनाय जाबाय आरोना। फैला नामा सानदोंमोन आङो। ओमफ्राय ओइ दसे फैनोसै उन्दुनो ओंखारनायाबो हामला आरोना। दसे फैनोसै साननानै फैनाय जाबाय आरो। बाजै लाइक दान प्रमद थेंकिउ आगै प्रमद लाइक होनायनि थाखाय। मोनायाव बिसियाल हेल' आइ हेल' फ्रेन्ड गुड इभिनिं मा ओंख्रि जाना फैखो मोनायाव फिसे लागै प्रमद आगै मा ओंख्रि जाना फैखो अमित इन्टारटेनमेन्ट मा ओंख्रि जाना फैखो आगै सना बिरदाव बा किसलायथारोलै आंखौ एम सनायाबो बिरदावाबो मासे समायना देलायना फैखो बाजैनो हाब मानो समायना जाखो आं दानि लाइभआव फैमोन रावबो फैयाखै आं मिन्थियाखै आगै नोंनिलाय फैनायखौ मैना अफिसियेल नोंनिलाय फैनायखौ मिथियाखै आङो नङाबा थांगौमोन आङो देलायनायखौ नङाबा थांनाय जागौमोन आरोना मैना अफिसियेल हेल' होनदों नै माबाखौहाय सनाखौहाय जोंहा नोङोथ' भिडिअबो होआ मैना अफिसियेला ओमफ्राय माला लाइभ होआमोन माथो आंलाय मिन्थियाखै मयना होनदों हेल' होनदों बाजै मयनाया थाब अफ खालामदों अ थांदोंमोन नामा नोंसोरो खि गोदोना फैयाखै नामा सनानो फैथ'वाखै दाबो गैयाथ' आरो गैया दाबो फैयाखै मा ओंख्रि जाखो आब' ओंख्रिया मैथा बांगाल एवनाय मुदुफुलजों आलुजों लाब्रा आरोना दिनैहाय ओमफ्राय गोथावआनो गावहानो थाङासै नालाय होनदों आंहाथ' नुसननाय जायासै आं दसे खामानि मावदोंमोन खामानि मावदोंमोन मानो होआ जानो भिडिअखौनो होनायखौनो नुवा आं माथो नोंनिखौलाय नुफेरनायानो जाया ओंखायनो सहैयासै ए बिकास हेल' लाभ लाभ होदों हेल' बिकास वेलकाम मेरे एलबिमे फै बिकास बर'आ सोरनिबा सापर आइदिसो नामा ओमफ्राय मा होनदों जोंहा एम सनाया लाइक दान थेंकिउ लाइक होनायनि थाखाय अमितामोना आब'आ मा खालामदों उन्दुबाय नामा आबौनो होसाय सनानो उन्दुलांबाय गैला जों दिनै गौरिपुर थांदोंमोन ना गौरिपुर थांनानै गारि सालायनानै मेंनानै उन्दुनाय जाहैबाय आरोना एम सना जोंहा नै माबा सना फैबाय दहाय नों माबा भिडिअ होनाया नोंनि बोरायमोन ना मामा पिकसार होनाया बोराया नेहा बेनो ना नोंना हिर'आ आयु हाबाबनो जोंना जासुला खिसुला फैबायहाय मा ओंख्रि जानानैबा फैलायखोहाय जासुलायाबा जोंनाबा ओइ जासुला
मा ओंख्रि जाना फैनाय? जासुला ओमफ्राय बिरदावनो लाइक होना हरबाय आं बाजै मैनानो मैनाजों सापर्ट जाबायनो जोंहा माबाया बिरदावा ओमफ्राय सापर्ट खालामबाय होनबा आब'आ होनदों सापर्ट खालामबाय होनबा आब'आ होनदों आं नोंजों सापर्टखा मयना आगै भिडिअ'खौल' नुनाय जाया नोंनिखौ आंदि सापर्ट खालामदों नों उन्दुनो ओंखारबाय नो हनै सोंलु फैबाय जोंहा आगैया मिनिफैबाय नै वेलकाम सोंलु आगै ओमफ्राय मानो थांबाय गौरिपुराव सोना होनदों डाक्टरनाव थांदोंमोन पियाजा सुनाय बाल जाखांबाय नामा जाखांबाय सना होनदों निउ काम देन आइ डिसे सोमखोर आंजों नोङो एक्सेन्ज खालामबायमोन ना सोमखोर अफिसियेल आगै सोलायबायथ' एक्सेन्ज खालामबाय सानैजों बाजै मैना हनै बाजै मोनजुलिया नोंखौ भिडिअ' हगारासो होनदों आं माथो मैनानि भिडिअ नुफेरा दिनैसिम नुफेराखै आङो मैनानि भिडिअखौनो नुफेराखै आङो र' नायनि आङो मा मा भिडिअ हगारो मैनाया जोंना मैनाया बोरो नै बोरैथो नै बेलाय नटिफिकेसनाव अल खाब्रा न' भिडिअ बोरोथो भिडिअ दं बोरोथो मैनानाव भिडिअ दंलाय बोरोथो बोरो गैयाना नै ओमफ्रायथ' भिडिअ दं आं नुफेरखायानो मैनानि भिडिअखौनो मा ओंख्रिया मुदुफुल आलु लाब्रा आरो मैथा बांगाल एवनायसो आगै खालामबाय आब' होनदों औ एक्सेन्ज खालामबाय नैबे संगिता किटसेनजोंबो एक्सेन्ज खालामजायो सोमखोर आगै सोंलु फै निउ लोगो जादों होनदों आब' अके मा ओंख्रि जाया सना होनबा होनदों ओंख्रिया खिथाखांखाबाय आङो दे खोनासखाबाय नोङो संगिता हाय लाइक दैट थेंक इउ लाइक देने के लिए कैसे है आप ठीक हूँ मैं फेजा सुलायलाय मा जालायखो बे नङा आब' बेना अबेथो मोनसे दंबावो बेना मयना गावनि मेल आइडिजों फैनायखाय नुवाखै खोमा आङो मैना अफिसियेल आला आंनिसो मैना अफिसियेला आंनिसो मादै अफिसियेला आंनिसो मादै सना अनजलि नोंनिसोमोन ना बावदों आङो निउ काम सात सात सोमखोर के साथ फ्रेंड हो जाइए सोमखोर बुलाया है ट्रेन से सोमखोर एक्सचेंज कीजिए सोमखोर रियेलखौ लिंहरो दे आं सना दे संगीता सोमखोर के साथ फ्रेंड हो जाइए संगीता संगीता's डायरी लायनो संगीता's किचेन सोंलु आगै नोंखौ सापर्ट खालामबायनो जोंहा सोमखोर अफिसियेला
टीमा की दुनिया, हेलो डी, हेलो हेलो, वेलकम मेरे एलबी में। कैसे हैं आप? मैं ठीक हूँ, आप कैसे हैं? फिर जसुलान दंगाबो सुनान दंगर की ना माँ गलखी, आप कैसे जी? आप कहाँ से हो? मैं आसाम से हूँ। संगीता काम थे एनआईडी से बुला रही है। संगीता आपको थे एनआईडी से संगीता बाहर की नहीं। संगीता बैक टू बैक काम। अंतिमा आपके पास कितना आईडी है? अंतिमा मैं लखनऊ से हूँ। थैंक यू लखनऊ से है। मेरे एलबी को देख रहे। मैं आपका वो वीडियो देखा था, क्या था, यंगर मेकअप ना किया था, ये वीडियो देखा था मैंने आपका। ये वाला फर्स्ट कल दिया था ना, ये वीडियो को मैं फुल किया है। ये वाला टॉप टिप मेक योर लुक यंग, ये वाला देखा था मैंने कल। कमेंट नहीं दिया लेकिन आंटिमा आंनो रावनिबो सापर्ट नाङा, आनसाबस्क्राइब जाखायो होनदों। आंलाय दिनै बिफोरजों नांलायनो मोनला नामा? गैयाथ' बिफोरा मैयाबो फैयाखै। बिफोरा मैयाबो गैयाखै। ओके कोई बात नहीं, देखा था, फुल वॉच किया है मैंने। ये मारू प्रोडक्शन, हाय बाजै नोंहाय आगै सना, मा ओंख्रि जानानै फैखो? नोंसिनि बे माबाखौ नायदों दे आङो, मा होनो नोंसोर होनाया सोरां एसटि ओमफ्राय बिरला होलायलायनाया बेखौ नायदों। बिनिफ्रायनो होखायाखैदां नोंसोर भिडिअ, बिनिफ्रायनो नायनाय जायाखै आंहाबो। मैं भी आपकी वीडियो वॉच करूंगी। ठीक है ठीक है। और भाई ही मोटी सना आंनि लाइफआव मानो फैयासै नों? आंथ' और भाई नुसनाखैथ' आङो नुसननायबा थांखायो। खिन्थु आं नोंनि भिडिअखौ नायजोबथारो दै, मिथिबायना? और बाहाय बोरो अबे थांखो? मोनदों खोमोरबाय नामा? नै और बाहाय नोंनि भिडिअखौ नायजोबो आङो नै, देखायनि आङो नै रेड जाजोबलायनाय नायजोबखायो आङो नोंनि भिडिअखौ फुल वाचनो। पद्म आगै फैबाय नै जोंहा। हाय आब'हाय, वेलकाम आगै वेलकाम। मा ओंख्रि जानानै फैनायलै पद्म आगै जोंहा? अंतिमा आंखौ सपोर्ट किया हम, अंतिमा आपको सपोर्ट किया हम, रिटर्न कर दो चेक। अंतिमा समकर ऑफिशियल ने आपको सपोर्ट किया है। संगीता जी आपको समकर ऑफिशियल ने 10 से रिटर्न करने के लिए, मतलब रिप्लेस करने के लिए बोला है। संगीता खाम थे आईडी से बैक टू बैक बोला है। देखो रोडो से दे जागोन दे। संगीता साथ स्टार्ट बोला है। लाइक ओनली 7 हुआ है, लाइक दे दो।
कमेन्ट थालांबाय नंगौ जिमेराव सर्ट फिल्म फैगासिनो दे नायगोन दे नैबे थालांदों खोमा गोजौना कमेन्ट थालांबाय दे मोनबाय मानोथो कमेन्ट मथि एक्सनानो आं हरनायानो टाइमानो जायालै हाखु दाखु जायो एखमबा ओरै हगारनानैबो दोनो आङो ओंखाम ओंख्रि संनायाव मिथिबायना अफिसियेल जि सात स्टार्ट अर बाहाय फै लोगो जासैनो जोंहा समखोर आगैखौ नायनि आं बिनि भिडिअ'खौबो नायो नै बेलाय आगर गैयै आर'नाइखौबो रेट नायदों नैबेखौ नायनाय जायाखै आगर गैयै आर'नाइखौ नायदों मोननैखौबो जोंनिया माबा फैबायलै येस राजपुत हाय वेलकाम येस राजपुत आगै बिबिसिबो फैबाय नै जोंहा हाय सिस्टार आगै वेलकाम मा ओंख्रि जानानै फैखो बिबिसि आगै दहायना नों मैखुन एवनाया गोथावथारमोनहाय बिबिसि मैखुन एवनाया आयदै नायजोबदों आङो फुल वासनो ब्लु होलाय एक्सना अके ओमफ्राय नोंहालाय मासो नुवा होनलाय नोङो 100 बारबाय खि गोराना 100 बारबाय खि गोराना 100 बारबाय हम आपको दूसरा मोबाइल से सपोर्ट कर रही है संगीता बोला है खैथायाव उन्दुगोन नों खैथासिम थागोन दिनै आं थाब उन्दुगोन दिनै जा उन्दुगारदों जा मेंदों गौरिपुराव थांनानै मिथिबायना वंदन संगीता बोला है हेलो दी बोला है अंतिमा की दुनिया हेलो वेलकम फिर से वेलकम है मेरी एलबी पे सैमा मोखांखि गोराना होनदों आंना एक्सआ हेल' सिस्टार लाइदान थेंक इउ सुसमिता आगै सोमखोर लसो जों ओमफ्राय नों मानोथो नामखौ सोलायखो नोंहा नामखौ मानो सोलायखो नोङो जेनेब्ला मानो अरजाया दोनबाबो अरजालामोनलाय माबा अर बाहायनो मा होननाय जाखो बेलाय अर बाहाय मा अर बाहाय बेलाय ओमफ्राय जोंनिया सोर दङ दाना आयो सनासो फैबाय माथो लेवरासो फिथिंबोबायहाय ब्लू सिस्टार अके ऑफिशियल एक साथ और एक डन चेक नामसो सोलायदोंहाय बियो मामासो मा नाम मोनलाय बावबावबायसो आंहा खि गोराना चेनेला औ जेएल ब्लगसो मैयानिया मेगन मोदै जादों आंहा सनानो मेगन मोदै जालायदों अमित सालथे आं जेल होनदों ओरैनो सना एक्सनो अर बाहायजाफेरो नामा अरजायाला खैजिमा
अर बाहाय होनदों नोंसारा मा मोसाखोथाय लेवरा फिथें फिथें दा खनसेयावबा खि गोरान लासिगोन बियो सना होनदों औहाय अमित सना दा खनसेयावबा बियो माबा लासिगोन आरो मावजिया बाव माने खावब्ला नुजाफैखो जाथारलायबायना नों मावजिया जोंना ओमफ्राय रुपसिं सरगारि बाय कमेन्टबो फराया आंनि आयै रुपसिं सना आगै थोस आंलाय माथो मोनफ्लांदिया दा रुपसिं आगै सनानि माबाखौहाय कमेन्टखौहाय अबाव थाबोखो दे अयनायखाहाय सयथि फाग्लासोहाय मबाइलानो बिदिनो दोनखोमानानै दोनो गैयाथ' हनै बोरो गैया अबे रायजोआव थाबोखो बेबा दोनखोमायो बिदिनो सरि दे जोमैस्रां अफिसियेल हाय आब' होनदोंहाय वेलकाम आगै वेलकाम माथो भिडिअ लाबोथाराखै दा मामा जोमैस्रां आगै जोंसाराबो भिडिअ लाबोथाराखै दामानि अर बाया मिनिबाय हनै संगिता थ्रिसेदोन मा ओंख्रि जाखो एक्स'नानै ओंख्रिया मामासो दे मुदुफुल आलु लाब्रा मैथा बांगाल एवनाय मिथिबाय ओमफ्राय सोर फैखो जोंहा टाइम पास चैनल आ गया है टाइम पास चैनल आपका कॉमेडी मैंने देखा था उस दिन वीडियो नहीं देखा सोमखोर बेसेबां आइडि दङ नोंना सना होनदों दङनो 10ता केस हाय बिबोनां सनानो आयु आंखौलाय बोरै बिबोनां जालायखोलै सोरखौ होनखो केसआ आंखौ बोरै बिबोनां जानाय होनदोलाय दे बिबोनां गुमै होनसै आं दे मा ओंख्रि जानानै फैखो केस गुमै जोंहा ओमफ्राय र' अफाय थांखो बोरो थोस ओइ खि गोरान नों बाजैसो बुं सनाखौ हा सिलायलायबाय दाना गुमैनो सोरखौबासो गुमै होनदों सोरबा जोंसारनो जाम्बि बिखा ख्लाब मोनाखै हाब बेखौनो सना होनगासिनो दं आङो जोंसारखौ अरिजिनेलखौ मोनैनि नकलखौहाय ना अफिसियेल गाबोन फैगोन गोदान भिडिअ अके नेना थाबाय दे लोक्षि अमित होनदों बेहा 1200 मा 1200 जाखो माया प्रिया दैमारि आगैया फैबाय जोंहा हाय आब' मा ओंख्रि जानाय होनदों ओंख्रिया आगै माबासो मुदुफुल आलु लाब्रा आरो मैथा बांगाल एवनाय जोंनि ओंख्रियाहाय प्रिया आगै नोंनि भिडिअखौ दहाय नायदोंथ' आङो बे गोजौ गिदिर माबानिया फट' नोंनि फट' होनाया आगै बेखौ नायदों आं दहाय आयौ नै माबानियावसो थांबाय जोंहा लोक्षिनियावसो र' प्रियानिया बोरो होननाय कमेन्ट हरनाय जायाखै दे आङो रावनावबो भिडिअखौ नायदोंबाबो नैबेलाय नायदों आङो भिडिअखौ दहाय गोजौ गिदिर जौस्रां देरस्रां आदा जोंगिला होननायखौ नायदों आं दहाय फुल नायना होबावदोंसो आङो थाब घन्टा बारायथों होननानै नाब्लेनो आं नाब्लेखा सना आं उन्दुनोसै दे ब्लुलाइट अके खि गोरान बाय बाय दानो खि उन्दुयो मानसिया अ थेंकिउ नोंखौनो बुंदों बयलार आलु दे केसआ जोंहा अबेनि जाखोमोनथाय केस माबायाहाय गुमैखौनो होनसां दे केस गुमै
अबेनिमोनलाय नोङो माबा भिडिअफोरखौ नायबाबो आङो माबानाय जायालै मानसिफोरखौ गोसोआवहाय लाखिनो हानाय जाया भिडिअफोरखौलाय नायो नायनाया नोंनिखौबो नायदोंमोन आं हाग्रा गेजेरनि दनदर ना बोरैबा हगारदोंमोनना नोङो माइनि ब्लग होलायलायनानै बेखौ नायदोंना आङो मैयाहाय मैयानो जागोन दे र' ओमफ्राय आयौ बबावबा थांबाय संगिता 77 अके सोमखोर आं 12 हर जाय बबेबा नोंखौ बेग हरफिनो आं भिडिअ होनदों हनै हायना अके नायना अके होनदों नोंसोर दार्लिंसो आंनि नोजोर दाहोखा नों जोबोद गोथाव दे आब' आगै प्रिया लोगो जादो दे नै सोमखोर अफिसियेलजों लोगो जानोै गुमै जिबौ जाग्रानो अमित ओइ जिबौ मोखां होनदों आं मेथाइ खननायाब' बियो होनदों नायखादों आङो दार्लिं आंहा दसे स्टाडि खालामसै दे एगजामा 12 थारिखनिफ्रायनो आंनिया दे जागोन दे बाय बाय आंनि फि गोसो दैमारियाथ' मेट्रिक होदोंमोन दिनै रिजाल्ट मोनबाय माबोरै जाखोथाय सोंहरनांसिगोन गाबोन लाइभआव फैब्लाबो रावबो सापर्ट खालामब्लाबो आनसार जाफिनो बेखायनो थानो बायो आं मानोसै आनसार जानायनि गेजेरजोंनो दावखोलाङोहाय गुमै सिन्था खालामनाङा प्रदिप फैबाय जोंनिया हाय हेल' प्रदिप वेलकाम मा ओंख्रि जानानै फैनायलै सोमखोर अफिसियेल दे आं दा जागोन लोगो नों जाग्रोदो होननाय जादों आरो खि गोरान सालथे होनदों हेलेना दैमारि फैदों हाय सनाफोर होनदों हेलेना दैमारि आगै मा ओंख्रि जानानै फैखो खिथाहरदो एसे मा थाबथा जादों आंजों सापर्ट दंना गैयाथाय हेलेना आगैया आंजों सापर्ट गैयाबा साबसक्राइब खालामना होदो हेलेना आगै आंबो नोंखौ नांफिनगौबा साबसक्राइब खालामनानै होगोन आरोना चेनेल दङबा फार्स्ट खोन्थाहरदोल' आरोना 2 मिनिट भिडिअ नायना सापर्ट खालामबाय आं प्रिया होनदों होनदों सुसमिता जोंहा गैया ओमफ्राय मुसुमि बरग'यारि मा होनदों 1K जाबा आंनाव 3 मासनि रिसार्ज सोहरनांगौ नोंहा गिन्द्रिनो जाय देरहागोन बेसो मोनगोन दा 3 मासनि रिसार्जखौहाय जाय देरहागोन बेसो मोनगोन नङा होमबा सोमखोर अफिसियेल मानो रिप्लाय होआखै अमित लोगो जादोनो हेलेना दैमारि दालि जहल अमा बेदरा गोथावानो आंजों साबसक्राइब गैयाबा साबसक्राइब खालामना होदो हेलेना दैमारि आगै आरो नोंहा चेनेल दङबा खोन्थाहरदो आं साबसक्राइब खालामना आब' आंनि चेनेलाव थांनानै आंनि मेथाइ खननायखौ खोनासं दे आब' सना आगै बेयाव बिदि खोनाजायाना साउन्ड जायाना साउन्ड जानाया जागोन होनबाबो माबा जानाय नङादां र' हेलेना लोगो जादोनो गिबियावनो लाइक दान थेंक इउ आदा दिदोम आंना चेनेल गैयानो आंखौ साबसक्राइब खालामदोंना खालामाखै हेलेना साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै होदो दे आदा दिदोम मा ओंख्रि जानानै फैखोलै आदा दिदोम मन' जाबाय नामा नोंना हा आदा दिदोम नोंसिनि बेरायनाय भिडिअखौ दहाय फुल वास नायना होदोंमोनलां आदा दिदोमना थाब मन' जाथोंसै होननानैहाय आदा दिदोम नोंनिखौहाय नै
नै बेखौहाय दा रेड फर्ट दिल्ली लाल किल्ला दिल्ली रेड फर्ट दिल्ली का लाल किल्ला संगीता 10 सेकेन्ड चेक हेलेना बिदिबा 1K जानोसैबासो हरगोन आंनो मानो हरदो दानो आलुनो आलु आरोना र' जोंहा माबा गैया गावनि बिदिखौ प्ले होनो थिनदोंमोन प्रिया गैया खोनागोन ना खोनाया थाइ गोदानालाय आंनि लाइफ फैनायालाय बोरै दाना अबेसिम थांखो बोरो जाबाय मन' मन' जाबाय दे कंग्रेसुलेसन मन' जानायनि थाखाय आरो दिदोम मोजाङानो जाबाय दे आब' मानि थाखाय रिसार्ज सोना हरनो बुंदों खोन्थादो आंनियाव 1K जायोबा आङो गिभवे भिडिअ लानानै फैगोन बयनिबो थाखाय बे गिभवेआव जायनो देरहागोन बेनो 3 मासनि रिसार्ज 1.5 GB खरि सोनानै हरगोन आरोना 239निखौहाय मास मोनथाम सोनानै हरगोन बा बयबो देरहानो थाखाय आंनि गिभवे होनायखौ गेलेनो थाखाय रेडि जानानै थादो बयबो ना मा होनो थाबैनो 1K खालामना होदो आंखौहाय वार्स टाइम थाब थाब बारायहोदो नायनानै आरोना कि गोरान मा जाखो होनो जोंहा बिराद सोमखोर आं नोंनो 10 ID हरनोसो आं गाबोन मर्निंआव हरदो अके होनदों अमित लोगो जाबाय बेग हरदो दे नै सोमखोर आगै नोंखौ सुसमिता आगैया दहायनिफ्राय रायदाव हरगासिनो दं सोमखोर आगै रिप्लाय होआबा बुं खालामा आं होनदों अमित मा ओंख्रि जाखोनो सुसमिता नोंजों हरखाबाय आं 10 आइडिखौ होनदों थेंक इउ स' माच आब' सना आंनि गारांखौ खोनासंनायनि थाखाय आं दहाय नायखांखाबायना आगै नोंनिखौ दहाय फुल वाच नायखांखादों आङो फुल माने एसे खम जादों आरो 30 मिनिटसो खम जादों सोमखोर आब' होनदों गेलेनो माबानानै थादो नेनानै जोंहा गुमिया मा होननाय आयु गुबुननि लाइफआव फैब्लाबो लाइकल' होनानै सिरि थाफैयोमोन आं दिनैसो नोंनियाव कमेन्ट हरफ्लांबाय आं दे जेबो नङा थेंक इउ केस जेरै आं नोंनि भिडिअखौ नायो आरो नोङो आंनियाव फैनानै सिरिसो थानो नागिरो कमेन्ट हराबालानो मा ओंख्रि जानानै फैनायलै आयु दामखौ बावखाबाय गावहा आयु दामखाव बावखाबाय गावहानो दामखाव बावखाबायनो अके बेदेब्ला थाब थांब्लानो जायोना होनदों अके बिदिब्ला थाब बुंब्लानो जायोना होनदों सोमखोर नोंसोरना मा ओंख्रि जाखो नों प्रिया बेग हरदो होनदों प्रियाया माबा गैया मा होनो गैया अफिसियेल G10 चेक लकेल दाउमोन दिदोम ब्लक होनदों आदा दिदोम आलु दाउसोमोन होनदों बा गोथावथार आयु माथो कमेन्टआ जि थालांबायलाय दिदोम बबेनि नों होनदों ओरै अदालगुरिनि अन आं मोनाखै नङा खाफालानो गैखाया आंहा मोननो हागौ संगिता प्लिज काम 10 आइडि से स्टार अके बोलाहाय आब' सुसमिता खालामलायखाबाय जों 10 आइडि जों आगोल होनदों
सोमखोर अफिसियेल र' थांना नायग्रोना हरनि होनदों। सुस्मिता मा ओंख्रि जानाय होनदों। कुमार आ गया है हमारा हाय मंजलि हाय वेलकम कुमार के ब्लॉग मेरी एलबी में आपको स्वागत है। आप कैसे है खाना पीना हो गया है कि नहीं? अल जोबखासो आं दासो चेक खालामदोंमोन होनदों। उनुकी लाइव भी आ गया है हाय उनुकी लाइव के पास भी आईडी है सोमखोर अफिसियल एक्सचेंज कर लेना। मंजुली मा खबर मोजां खबरलै आगै हाय यू आर न्यू फ्रेंड प्रदीप बर' प्रदीप बर' से मेरा फ्रेंड नहीं है क्या? नहीं तो आपका चैनल ही नहीं है। आपका चैनल नहीं है तो जो भी हो मेरे एलबी को लाइक कर देना प्रदीप बर' और सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कर देना ठीक है। प्रदीप बर' आंखौ सब्सक्राइब खालामाखैबा सब्सक्राइब खालामना होदो आगै सना सापर्ट हरबानो जाबाय अननानै लाइक दान उनुकी लाइव थेंक यू लाइक देने के लिए जाथ'वाखै आदा होनदों उनुकी लाइव न्यू कम 20 से सोमखोर के पास 10 आईडी है सुस्मिता के पास 12 आईडी है क्या कितना आईडी बोला था 12 बोला था शायद एक्सचेंज कर लेना उनुकी लाइव साथ साथ अदालगुरिनि मा गामि दिदोम नोङो होनदों संगीता चेक 10 आईडी से चेक डन जी थैंक यू बोले ऑन हाय प्रिया बोला है या कमेंट हराखै ना नेबाय थादों बेखौनो हास सुस्मिता जी साथ साथ ये आठ के साथ नै जोंहा फैबाय ब्लू हो अके होबाय प्रदीप लोगो खालामदो दे होनदों संगीता अफिसियेल जी थेंक्स उज्जवल 70 लाइक थेंक यू उज्जवल कुमार लाइक खालामबायलै थेंक यू मधु प्रजापति दीदी जी आप नमस्ते नमस्ते मधु प्रजापति मेरा न्यू फ्रेंड वेलकम आप कैसे हैं खाना पीना हो गया कि नहीं मधु प्रजापति मेरे एलबी में फर्स्ट टाइम आने के लिए थैंक यू सो मच आयु मेगनाव मा हाबखोथाय आंनाव दीदी जी आपको नमस्ते रो वेलकम 30 आईडी से उज्जवल संगीता के पास है उनुकी लाइव के पास है सोमखोर नजर ऑफिशियल के पास है उज्जवल 15 आईडी से सोमखोर उज्जवल खाम 15 आईडी से बोला है सुस्मिता जी साथ साथ कुमार के ब्लॉग नाइस थैंक यू मधु प्रजापति लाइक कर दिया है लाइक कर दिया है थैंक यू लाइक करने के लिए रावबो लोगो जायैखायनो बायो आं एलबी नायनो आब' ब्लु लादो अके आगै दे सोमखोर जी प्लीज स्टार्ट माय न्यू वीडियो पर 15 लाइक 15 सपोर्ट 15 सपोर्ट मैं दूंगा न्यू वीडियो पर 15 लाइक प्लीज स्टार्ट न्यू वीडियो 15 लाइक होथारनांगौनो दीदी जी आप ब्लू दे दो ओके जी दे दिया सिस्टर न्यू खाम 10 आईडी के साथ सर बोला है आं उन्दुनोसै बायनो दे जागोन दे प्रिया दैमारि दंना गैया होनदों अमित ओइ सालथे होनदों उज्जवल आपको हम दूसरा मोबाइल से सपोर्ट करो होनदों उज्जवल क्या बोला सुना है 7 उन्नू की लाइव भी बुलाया है ऑन
मा ओंख्रि आब'सना ओंख्रिया आलु मुदुफुल लाब्रा आरो ना एवनाय थाबथाना थाग्रा फुख्रिया दैमारि दंना गैया संगीता जी साथ साथ 10 आईडी से सुष्मिता बुलाया है संगीता किचन ने 10 आईडी के साथ साथ एमपी म्यूजिक में आपके घर आ रही हूँ एमपी म्यूजिक जी आपके घर आ रही हूँ आप मेरे पास कर मा खबरनो खबरा बिदिनोसै आरोना मा खालामदों सालथेनो सोरखौ होनदों एनारा अमितखौसो होनदोंदां उज्जवल आपको हम कल सुबह गोसा बोरै जाखो कमेन्टखौनो हरासै रावबो ना हरदों आयु कमेन्टआ दङथ' आं उन्दुबाय 4:30 सिखारनांगौ आंहा बाय गुड नाइट दे बाय बाय केएस नार्जारि दे ओमफ्राय हाय सुसमिता हाय होनदोंमोनहाय मा ओंख्रियाबो जोंना मुदुफुल लाब्रा आरो मैथा बांगाल एवनाय कल सुबह आपको हम रिटर्न देगा जोर फॉलो आईडी से कलेज पाठावनानै दोनदो कल सुबह आपको हम रिटर्न देगा जोर फॉलो आईडी से ओके नोगोद जाते औ गोथावथार दे नै नोंसिनालाय माथो ओंख्रि गैया माथो थांजोब्बायसो उल्लू की लाइफ 10 के साथ सार बुला है जोंनिया दालि जहल अमा आं खारजोब्बाय आं फैनानै आं फैनांबाय होनदों
साबा दङ आंना दहाय मबाइला गोलैना बायजोब्बायलै सेस थेरबाय अरे कमेंट करो प्लीज कौन कौन है मेरे एलबी पे नहीं तो म्यूजिक मेरे को नहीं आएगा जारलासो दसेल' हारमार फैयो मानसिफ्रा औ खि गोरान मा जाखोलैनो खि गोरान मा जाखोलै होनदों मारै खोख्लैखो मामा बे गौरिफ्राव थांदोंमोन ना ओमफ्राय बिदिनो उवाल गोजौ आरोना बास स्टेन्ड बायदि जिरायग्रा दङ ओमफ्राय दाना आङो बाबुखौ लाथ'दोंमोन आरोना बाबुखौ लाथ'दोंमोन माने बाबुखौ लादोंमोन ओमफ्राय गाबबाय नालाय मबाइलखौ बे गोजौआव दोननानै भिडिअ बानायदोंमोन नालाय आङो मबाइलखौ गोजौआव दोननानै बाबुखौ लाबाय आं बोरै बाबुनि गामसाया नाङैखो गाहायाव थांनानै प्लास्टाराव फुग्लुबहैबाय नायबा अबस्था गैला बानायनांसिगोनलाय माला बानायनो मोनो फैसा मोनबासो मारै हाय आब' आं नोंनि गारांखौ खोनासंनो फैफिनबाय थेंकिउ आगै उन्दुनो ओंखारखाबाय आङो जानो मायदि उन्दुनो ओंखारनाया हामला उनुखे लाइफ अन सुवा नांबायगोन बे मबाइला माने सुवा नांनांगौ मबाइलालाय मा जानायनि आहाबो नोंनि मबाइलजों सोलायनोसै मोनसे दासिम था दिनैसो सना एकथासिम था दिनै सना आयु एकथासिम थानो हायो आं थैनो उन्दुनो ओंखारनाया हामला आंना दाम खमसिनसो आंनाबो खम एनार प्रडाक्सन मिउजिक जारलासो नोंजोंबो होनदों आरोना गोदान लादो होनदों पिंकि ब्लग फैदोंमोन नै गोजौआव थांबाय आरोना लाइक होबाय जारौ थेंकिउ आगै लाइक होनायनि थाखाय नों बायदि दं सिरिनो होनदों दाम खमसिनसो नोङो मिथिबाय एन मुसाहारि आगै मारै जाखो खबर सबर औलै सना प्रिया होनदों नेहा आगै मारै जाखो खबर सबर नोंहालाय अन एनार प्रडाक्सन मिउजिक सना उन्दुनोसै आंहा बाय गुड नाइट बाय बाय 70,000निल'नो आयौ जोंनिखौ खयथा मोनगोन 10थासो मोनगोन जोंनिखौ जोंना बेबायदि अखाद नङा आंना मबाइला आं खिथाखायो आंना मबाइला माबाल'नो 6,500-7,500निल'नो बेजोंनो भिडिअ बानायो आङो
अके ओइ प्रिया दानो दानो उन्दुयो नामा सना होनदों थाथ'दाबो होफै थाब उन्दुखागोन उन्दुनो ओंखारनाया हामला आरोखि ना आंबो अन आंना 10,000 माबाना आय' नोंस्रा आंनिया खोन्थाखाबायना 6,500 होननानैहाय आंनानो बेखारसिन आरोना बेजोंनो भिडिअ बानायो आं खुनुरुखुम देनां 2Kफोर थांबासो मन'फोर थांबासो बिनो हागोन आङो मोजां दे दाम गोसानिजों खमनिजों इउस खालामनो रोंबा एखेसोनो केमेरा कुवालिटिफ्रा मोजां जायोना दाम गोसानिया आङो बोरायनिखौ सेरनानै मिथिगो बेरायना 30,000 होगोन बेसे बाल दोनलाय गोदाव सोरावलाय जाया आंनाबो मोजां नोंना होनदों जाया आंनाबो मोजां नोंना मोजां नङा होनदों आंनाबो दा मोजां नङा बेजोंनो भिडिअ बानायो आं आरो दिनै बेनो गोग्लैनानै बायबावबायसो आरोना फाग्लासो जागोन एसे साबसिन आरो केमेरा साबसिन जाखायोना एसेल' नङा अनेक साबसिन नोंस्रा आबौआ मालिकखा गोदान बायदो महाय मालिकलै फैसायानो गैया अबाव मालिक बहा मालिक नुदों एथ' मालदारावनो गोदान लानो गियाबो ओमफ्राय माहाजोन नुखोब्रा माहाजोन गैया आगै साख्रि मावा मुं मावा माहाजोन नङा मुं नङा नङा जायो आं फोथायालै आब'खौबा थै माहाजोन नङालै साख्रि गैया माख्रि गैया वेलकाम नो अजितन बर' ब्लग वेलकाम वेलकाम नमस्कार नमस्कार मा ओंख्रि जाना फैखो अजितन आंहा गोरिबानो लासाबदों नोंसोर गोरिब जायो गोरिब जायो नोंसोरो
गोरिब आंसो साख्रि नङालाय आजिखालि मालिक जानोबा बे बाहादुर अफाय मोनबावनो बाल गैया साख्रि नङाबालाय आजिखालि मालिक जानोब्रा साख्रि नांबासो आरो मालिक जानो नोंसिनि माने बेसेबां खस्थ' जायो साख्रि गैयाबा संसार जानायाव आरे गुड नाइट बाय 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 दालाय गुमैया सर्ट फिल्म गायोब्ला थामाम मालदार जागासिनो नामा थु बेखारसो बेयो रोङाफ्रा मा खालामखो आब'आ नोंस्रा मा खालामोनो जोंनिया गारि सालायो जेबो गैया जोंहा गोरिबसो मा गारि सना मा वागनार ना मा होनो वागनार वागनार सोमखोर ऑफिशियल जी प्लीज चेक एंड बैक सोमखोर नहीं है सोमखोर चला गया है आंखौ ड्राइभार लादो आब' अनजलि फैदो ना सोमखोरनि र' थांगौ नों अमित प्लीज कम स्टार 10 आई डिसेबल है न्यू कंटेंट सोमखोर ऑफिशियल जी प्लीज चेक आदे सातजन दं सोर दंथाय
ओके उज्ज्वल बोला है। आं दङनो। राम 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 राम। आंखौ ड्राइभार नांगौबा नोंनि गारियानो आंनि नङाबालाय। अमित जी आपका आईडी कितना है बोलो बोला है। थैंक यू। आं जा उन्दुनो माइरै उन्दुसिगौ आं। आरे मानसि खमायबा उन्दुसिगौ आङो। थैंक यू एनर्जी आपका आईडी कितना है एनआर। I have 30 IDs. Please follow बोला है। नुदो गावहा हरखौ हाबनानैसो लाइभ होयो। हाय खामानियानो जोबाना। 9 आईडी मेरा आपका कितना आईडी है अमित। आयो 9 आईडी आंनोबो हरा नोङो अमित एन्टारटेनमेन्ट। एक्सचेन्ज खालामगोन आंनोबो हर आंनावबो दङ। आई हैव 30 आईडी। ओके एक्सचेन्ज कर लेना। खामानियानो जोबाना सानावबो फिसाजों फिसौजों आयु खस्थ' खालामनानैसो लाइभ फैथारोलै आङो जानो। माबा सानावबो सोलाबा मुङाबो। ओमफ्राय थाम्फैबो अरगासिनो आंखौहाय थाम्फैसो नागिरग्रोनांसिगोन। थाम्फैयाबो बबे बबेजों हाबनानै अरोथाय थोस। स्टार हो जायो स्टार। बेनोथ' जादों आब' संसार जानाय माथो खालामबावनो। औ माथो खालामबावनो। बिराद खस्थ' खालामो। अके लेट्स गो खालामसैनो। आइ अमित आंनोबो हर दे।
एसआइ कमेन्ट माबाफैगासिनो थाम्फैसो नागिरनांसिगोनहाय जानाय नंला आंखौ अरफबजोब्बाय थाम्फैया अभी जरा हो रुको जी मेरे को भी सपोर्ट कर देना जल्दी 1 कर लेना गिव वीडियो लेके आ रही हूँ मैं 1K होने के बाद ठीक है आप लोग भी पार्टिसिपेट कर सकेगी अब नोंहा माथो बारायथारला सापर्टआ उहाय बाराया बिराद खमायोना मिथिबायना मैया 30 थांबायमोन टेस्टआव थाफैबाय मैया आरो टेस्टनिफ्राय दिनै 18आवसो थाफैबावबाय 19आवसो ओरैबायदि गाज्रि ना मानो आनसाबस्क्राइब खालामो मानसिफ्रा इउटुबा मोनसे आंनि साबसक्राइबारखौ लांग्राया पाप्सखौ मोनब्ला बिदि लांग्राखौ देग्लिथारगौ आङो ओरै मुसारि सिङावबो थाम्फैया मासेबो गैया ओमफ्राय अबे बुस्थुआ अरदों थाम्फैयानो एसेबो मानजानो हाया आङो अरजानो हाया आङो बोरैबा साइस नुथारो आंनि मोदोमा जामानो फाग्लासोना नागिरबाबो मोनबावा ओमफ्राय थाम्फैखौ मिरा हाय आब' खेबसे नुजादे नों बाव नुजाजायाना आगै नायनोबा आंखौ गाबोन समफोर फैबाय था दे नुगोन आरो आंनि भिडिअ नायबानो नुखागोन ना नाब्लेब्लेखौलाय सोर लांदों सनाजिउ नोंनि साबसक्राइबारखौ साबि इउटुब माबा स्टुडिअ लांनायखौ होनदां मिरा आगै आंखौ नुजानो थिनदोंमोन ना आगै मालाबा नायदो आगै माथो भिडिअखौनो होथारा आगैयालाय मिरा आगैया अबेनि जाखोथाय आगैयाबो नोंनि भिडिअखौ नायजोबो नै मिरानिखौहाय हेल' लाइग्रान थेंक इउ भिडिअ ब्लग नुयो आरो लाइभआवबो बेलेग नुयो आब' बेलेग नुखायोना आरो नुनायालाय आंना गाव हारसिङैनो बारायबाय थायो सानसेयाव 80-90 बारायबाय थायो 2K जासिगोन बावला मोरैथो बारायो नोंनालाय माबा ट्रिक दं नामा खोन्थालाय आंनो बारायनायनि ओमफ्राय मनु आंनि गलु मलु गलु नै सनाया सफैबाय आंना आगै लोखिया गलु मलु नों हंलाला नों होननायसो जानोसै गुलुमुलु नों हंलाला नों होनदो नोंना बे स्टार मेकार गानहोनायखाय रासिन जायोदां आगै हो मा एनार आगै स्टार मेकान हगारनायखाय बांसिन नायो खोमा नोंखौ ना मा होनो ओमफ्राय मिरा बर' वेलकाम निउ फ्रेन्ड वेलकाम रिटार्न गोमोथिं हेल' आबै नोंहा दासो 10 जल्दि 10 थाखा हर मानो 10 थाखा आबौआ देखायलाय आबै सोना उन्दुबायलै गैला हरैसो बियो आं ओरैसो बार'य खाम थेनसि
निजोम अफिसियेलनि बोले निजोम गुलुमुलु आंजोंबो एक्सेन्ज खालाम दे 10था गुलुमुलु सना निजोम जि प्लिस था होननाय दिसेनो नोंनिया माबा गान खननाय होगासिनो ना नोङो नैबे होनदों भिडिअ संआ गाज्रिबा हारसिङैनो ग्र' जायो साब बारायो र' आंबो खनसै मालाबा बारायसोल' बेक टु बेक नों आंनोलाय आंबो ना हरगोन मिरा लोगो जादो देनो 11 जन फैबावबायसो आं गरेस्वरनि भिडिअ बानायथ'वाखै आब' टाइमानो मिलायथारा भिडिअ बानायबा जोबोद टाइम होथारनो गोनां आं जायो आब' माला टाइम मोनबा होसिगोन आंनो नोंगौ नोंनाया आगै जोंहा न'खर संसार गोनां बिहाव बिखुनजो दं बिमा मामा फिसा फिसौ दं फिसाइ दं जाहोनांगौ लोंहोनांगौ हगारनांगौ बिनि गेजेरावबो आंबो बिराद खस्थ' खालामो आरोना खस्थ' खालामनायनि गेजेराव आंना दिनै 900 फैबाय माथो खालामबावनो खामानियाथ' थैजासे जोबखाया आगै नों मालाबाबो खामानि मालाबा खमबा होसिगोन साननो नाङा आरोना थुर अके बार'यदों प्रिया एनार प्रडाक्सन मिउजिक बोरो नोंनि मेथाइ सोना होनो होननाया सना एमएसआव होनदों जों मेरा मु बेबि हेल' आबै मा ओंख्रि जाखो ओंख्रिया माबा आलु मुदुफुल लाब्रा मैथा बांगाल एवनाय नोंस्रालाय उजुल माबा थांनायखाय दुगाथारालाय ब्लु थांनायखाय ब्लुखौ लाखिजोबनांगौ बयनावबो ब्लु बेनावल'खा ओमफ्राय नैबे मेरा दसे थाथ'र' होनदों प्रिया दैमारि आं सम मोनाखिसै गाबोन रोजाबदो मिउजिकआ रेडिखा आंखौबो फोरोंहराखिसै बेयो एनारा कमेन्ट खालाम आंनाव सोर सोरखौ सापर्ट खालामो नोंना नाथाय आंखौबो बेक खालामनांगोन मिरा नोंना बेसेबां आइडिया आगै नोंना आइडिया बेसेबां बुलु आंनोबो हरब्रा निजोम एक्सेन्ज आंनाव गैया सानदों नामा नोंलाय 10 आइडि दंथ' आंनावबो आर प्रडाक्सन मिउजिक अके दे होनदों मानो निजोम आगै होनदों रायजालायबाय गुमैजों आब'आ खोमा गुदियाव रायलायनायनिफ्राय लासै रायलायथारबाय र' दावराव दावसि र' होनलायबावसो गावदां बाजै होनदों मोनायावबो सान्थि गैया सानावबो होनो मोना खम जारला कमेन्ट माथो उन्दुनो ओंखारनाय लालायखो आबै माथो उन्दुनो ओंखारनाय लालायखो आबै मा होनखो बुजियासै आं माथो उन्दुनो ओंखारनाय लालायखो आबै उन्दुनो ओंखारनाया हामखालाबा आङो मेगन राफिनलायबायसो एसे मानो गोमाना थाखो मिरा जिउनो
कलावसो फोरोंहरगोन आब'। नाम्बारथ' गैयाना नोंनि नाम्बारा। आब' सना खुगाया नोंना मेङाखै नामा आब' सना? मेङाखै। मेंनांगौ मेंनांगौबावो रायजाबावबायसो बोरायजों आंहा। र' दावराव दावसि र' होनदों गौथम गुमैया। आं बारा सिरियास जाबायलै थैसिगोनसो खोमा बाजै। मानो? मा जालायखो? मेट्रिक होदोंमोन नामा? औ लोमजानाया ना? लोमजानाया ब्लाड टेस्ट खालामदों खालामाखै? लोमजानायखौसो होनदोंना नोङो? होदस मानो बिदि होनोब्रा आं बिखाख्लाब मोनलायलायदों। बिदि दाहोन। माथो उन्दुनो ओंखारलायबायलायखो आबै? उन्दुनो ओंखारबाय। मेंनो रोङालै सनाया होनदों। सानावबो सानसे खामानि जाखायोलै आंना सोरांबाथाय मामा ओंखाम संग्रायाव हाबदो सिबस्रांदो। थोरसिखौथ' मोनायाव सुना दोनखायो आङो। आरो ओंखाम ओंख्रि फुदुंदो गैयाबा संदो। जाहोहरदो नोंगुमैखौ जाहोखांनायनिफ्राय उन्दैफोरखौ स्कुलाव जाहोदो। हगार हरदो आरो सुस्रांदोलाय। आरो सानजौफुनि ओंखाम ओंख्रि संदोलाय। ओमफ्राय जादोलाय सुदोलाय। उन्दैखौ लादोलाय। दसे इउटुबाव टाइम होनोसै। बिदि आरो मोनाबाथाय एसे माबाथाय संदोलाय। थोस आं बायदि जिर'न गैयि जायालै खामानिया मायदि। हरगोन र' होनदों। 2 किल' थाखासिगोन आं। 2 केजिल' थाखासिगोन आंनो। ब्लाड टेस्ट खालामाखै नामा? 2 केजिल' थालायलायखो। आयु थाम्फैखौ नागिरबाय आरो हरबावबायलै। सप्तासेनिल' थांना थासिगोन आं। थोद मानो बिदि होनो होनलाय। बे दैथुन सोर आंखौ साबसक्राइब खालामदों? दैथुना सोरनि? साबसक्राइब खालामना होबाय आं दैथुनखौबो। सिरियासलि बाजार ब्लाड टेस्ट खालाम मोजाङै। मोजाङै नाय। आदै आसुगुर हाबसनबायहाय आंहा। गोमायाखै आगै होनदों। अबे थाम्फैया आंखौ अरखो? आथिंखौनो मानगा होजोब्बाय थाम्फैया आंखौहाय। ओमफ्राय बुथारनो नागिरबाबो नुवा थाम्फैखौबो आसुरितसो दायनासो नामा थाम्फैयालाय। तुमारा बेराम तुमारा बेराम जादोंलै। मा तुमारा बेराम बेलाय? मा ओंख्रि जानाय आब'? ओंख्रिया माबा आलु मुदुफुल लाब्रा ओमफ्राय मैथा बांगाल एवनायसो जाबाय। मा तुमारा बेमार बेलाय? गौथम आगैनाव तुमारा बेमार जादोंनो। आं टेनथ'यैनो खोनासंबायल' थानोसै जाला बेना आंनाबा जाला। आइगना मानसिफोर दं खायसे दङ आंबो खुनुरुखुम लाखथाब लाखथाब थाम्फै नागिरनानै।
ओमफ्राय आसुगुरा ओरैबायदि हाबसननानै सागासिनो आंना आयु बेखौ एख'नांगोन जानाय नङा। टिउमार जादों नामा ना मा होनदों? टिउमारालाय हामोना हमिअपेथिकजों बै माबायाव थां गौरिपुराव टिउमारबा जों दहायसो थांनानै फैदों गौरिपुरावहाय। अनुपमा ब्लॉग आ गया है। ओ अनुपमा वेलकम वेलकम मेरे एलबी में। निउ खाम 11था जाबाय गासिबो उन्दुजोबदोबाय बा लालायदो होनदों। आंहा उन्दुनो ओंखारबाय आब'। खोनासंबावनोलाय गोसोमोन ओमफ्राय आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामनानै हो आब'। रन्जिता आगैखौ रनजिथा आगै आंहा नोंजों सापर्ट दंखायो नै सापर्ट दंखायो आगै नोंनि भिडिअ'खौबो नायखादों नै खैजिमा बिदैखौहाय सापर्ट दंखायो आगै। रनजिताजों सोर सोर लोगो गैया लोगो जादो अनुपमा खाम अमितनो बुलाया है। दायनाफोरा खिगुमा जानानैसो हाबफैयोनो आब' जाय खिग्रोमा फैयो गाख्रेबखायोथ' आरो अमित सात एम सात क्र' अके अनुपमा खिगोमा फैस्लाबखाया गाख्रेबखायो होसो होसो। आसुगुर हाबसनदोंहाय जि सादों आसुगुर हाबसननाया। कमेन्ट खालामदो दे। बाय बाय आंखौ बारा देन लुगै मोननाय नंलिया बाजै देन बारा दिन थोद मानो बिदि होनोब्रा गौथम थोस गोसोखौ बोरैबा मोननो नङाना बिदि नङाब्रा गौथम थै बिदि होनो नामा सोरबा बिदि दाहोन गोसोखौ मोजां मोना बिदि जाफेरो नामा सोरबा हामगोन दे भगबानाव बिसास थाना गावबागाव माबाखौहाय फोथायग्राखौहाय नों जायखौ फोथायो बेखौ बिसास था बिदि दाहोन खुगा खमन दै दैनो खुगा खमोन दै बिदि सिरियास जाबायलै बाजै सना दे आं गाबोन फन हरगोन नोंनियावहाय मा बेमार जादों आं मोजाङै सोंहरगोन दे गौथम आगै सिरियास जाबाय डाक्टार नायदोंना नायाखै आं गाबोन फन हरगोन रायज्लायनो हागोन ना हाया मानो बिदि होनो 5 लाख थांबाय टिउमार जादों होनदोंना नोङो टिउमार ना मा होनदों ब्रेन टिउमार ना मा टिउमार अनुपमा कमेन्ट कर दे टिउमार ना मा होनदों नों गौथम खिथाहरलाय मा बेमार जादों
मानो बिदि होनोब्रा गोसो खायसे मोनो दुखु मोनो बिदि होनबा। आंनो खननै खननै उदै हाखावजानायानो थैयाखै। दङ। औ ब्रेन टिउमार जादोंलै बाजै ब्रेन टिउमार जादोंबा बै गौरिपुरियाव हागोन ना हायाथाय। फन नाम्बार दंमोन रायज्लायहरोबा हमिअपेथिक मोजांथार गसाइगाव सारिआलियाव बानायोमोन आरोना दखान बे बोराइया नों सिनायखागोनदां। ओमफ्राय गासिखौबो हाजोबो आरोना बे बोरायाहाय ओमफ्राय दा गसाइगाव होला गौरिपुरावसो थांबाय आरो जोंबो दहाय थांदोंमोन बेयावनो। फन नाम्बार दङ आंनाव नों जुदि थांनो गोसोबा हमनायनो गोसोबा बारा फैसाया थांनाय नङा हारलि थांगोन 2000 बा 1500 बिदिल' थांगोन आरोना। दहाय जोंहाबो लायदों। आंनाबो दाख्लै गलब्लादारनि अपारेसन जानाया इनफेकसन जादोंना। आरो फिटिलिभारा बा अभार साइस जानानै दङनो आंना एसे। बिनिनो मुलि लायदों आरो ओमफ्राय नोंगौ मैनैबो लायदों आरो। सानैजों जोंनिया 2200ल' थांदों। सानैजोंहाय बारा फैसा थाङा बेयावहाय। हागोन नामाथाय फन नाम्बार नांगौबा हरनो हागोन आं गाबोनहाय। हामगोनलै गौथम मानो बिदि होनो। नायखांबाय बाजै ब्रेन टिउमार बोरै जाखो? ब्रेनावनो बोरै टिउमार जाखो आसरितलाय। थोस गोजानाव चेन्नाइफ्राव थांदो आगै। दुखु मोनबायलां खोनानानै। लखिजे अके खोनानानै दुखु मोनबाय आङो गौथम। मा खालामबावनो आं बाजै आं बिराद दुखु मोनबाय आरोना गोसोखौ। नों बिदि होनहरनायखाय। हामथों आं इसोरनाव बोर बियो आरो नोंनि थाखाय। गोसोखौ दुरबल दाला गौथम मिथिबायना। हामगोन दे भगबाननि अननायावहाय। हेल' अबिनास हेल' आगै वेलकाम। दुखु मोनो गोसोफोरखौ बिदि खोनाबा। अबिनास मा खालामदों उन्दुनो ओंखाराखै नामा नोंहा? गौथम आगैखौ दुखु मोनदालां। बेस्रा बेमार जानानै दङनो आगैया। अबिनास लाइक होआखैबा लाइक होदो दे। गौथम आगै बोरै जाबावनांगौ जाखो। एफा आफाया बै आंनो खोन्थायाखैमोन बाजै रिपर्टआवसो नायना मोनबाय आं बाजै। उन्दुनाय नै आंबो उन्दुबाय दे जारलालै। गोजानाव लांबा हामगौमोनदां गौथम चेन्नाइफ्राव लांबा। थाब अपारेसन खालामनो मोनबा।
लाइक होबाय दे, थेंक इउ। गुथम गोजानाव लांबा हामगौमोन खोमालाय। थोस। फैसा गैलियालै गोजानाव थांनो। फैसा माने फैसाया बारा थांखाया जादों बेयाव। ओमफ्राय मटर भारायावसो आरोना नोंनिया। निजोम आंजों एक्सचेन्ज खालामहर 10 आइडिजों आंबो एक्सचेन्ज खालामहरगोन। आंनावबो 10 आइडि दं। किया हुआ अनुपमा प्लिज कमेन्ट रिटार्न। निजोम एक्सचेन्ज खालामबानो जाबाय आंजोंहाय। फैसा बारा थाङा होनदोंथ'। निउ आपडेट होगोन आं गाबनो आंनि लाइभआव। निउ आपडेट होगोन आं गाबनो आंनि लाइभआव। भिडिअ नामा? गाबोन नुफाखा दे गाबोन हरगोन आंबो नोंनो। बेफोरखौ गोसो दासै भिडिअ थिडिअखौ नोंनि देहाखौ नों नायग्रोदो। अनके जानोसै नामा नोंनालाय? निजोम मुलु मुलु भिडिअ नङालै बाजै लाइभसो। गाबोन लाइभ होगोन नामा? रोमै रोमै खोनाबायलां नोंनि उन्दुनो ओंखार रायलायनायखौहाय। उन्दुनो ओंखारनाय आङो उन्दुनो ओंखाराखै आसुगुरसो हागासिनो दं नै। बाजै दे फैगोन। आङो आसुगुरसो हागासिनो नै। उन्दुनो ओंखाराखै आङो। आं गौथमनि खोथाखौ खोनानानै दुखुसो मोनबावबाय नै। उन्दुनो ओंखाराखै आसुगुरसो हागासिनो आङो। PM ना AM? दे गाबोन फुङाव होमबा।
आदाय आथिङा मर्निं आंनिखौ सोरबा आनसेक खालामबाय लाय नामा खमायबाय बिदिनो खमायो। मा ओंख्रि जायामोन नोंस्रालाय आब'? ओंख्रिया जाहैबाय मुदुफुल आलु लाब्रा आरो मैथा बांगाल एवनाय आरोना। ओमफ्राय बायबाय उन्दुदो अके अनुपमा प्रकास हेल' आदै आथिङा बाबा आदै आथिं सादोंलै दैसा दासो 50% थांदों होनदों।